खुलुमबाय। गिबियावनो गासैनिसिमबो मोनाबिलिनि गोजोन हामग्लायनाय बावहरबाय। आं सेल्फ मेड रानि बर'आ दिनै बिथां असला औवारिया लिरनाय दोंसे खन्थाइ फरायनो नागिरदों। दाथ' कर'ना भाइरासनि थाखाय मानसिफ्रा न'आवनो थानानै माने बरिं मोनगासिनो, माखासेफ्राथ' दैबानाजों लोमसाव जानानै माखासे दुखु दाहा सहायनांदों। खिन्थु जों दा माने स्पेसियेलि आं दा जि जायगायाव दङ, जोबोद माने जोथोनैनो दं होननानै आं गावखौनो सानो, खारन जोंनाव दा दैबानानिबो बांद्राय माने प्रब्लेम गैया। ओमफ्राय कर'ना भाइरासालाय जादों, जोंनि जायगायावबो जादों, खिन्थु माने थेवबो गामि एरियायाव जाथ'वाखै आरो जोंनि जायगाथाराव एसे टाउनाव जादों, खैराबारि टाउनाव। बेनिफ्राय आं दायो माने ओरैनो थास्लायस्लाय बिथां आदानि खावलायनाय बायदियै आङो बे खन्थाइखौ फरायना होनो नागिरबाय। बे खन्थाइया जोंनि दानि बर' हारिनि जाबायदि थासारि सोलिगासिनो दङ, बे थासारिजों माने जोबोद गोरोबथारदों आरो बेखायनो आं माने खन्थाइखौ फरायनानै आं जोबोद मोजां मोनदों आरो ओमफ्राय हयथ' नोंथांमोनाबो मोजां मोननो हागौ, खायफाया माने गोरोन्थिबो साननो हागौ। जायखिजाया माने बे दोंसे खन्थाइसो, बेखायनो अन्नानै माबाफोर गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना जेन निमाहा होयो। ओमफ्राय आं दायो खन्थाइखौ जागायलांनोसै। खन्थाइनि मुङानो जाबाय अब्ला नोंलाय माथो खालामनो, माने सोंथि आरो सोंथि टाइपनि खन्थाइया सोंनाय आरो फंफ्रोमबो खोथायावनो सोंनाय बिदि आरो। दायो आङो खोन्दोसेखौ फरायनो आखायाव लाबाय। खोन्दोसे, राजखान्थिखौ नांगौ जोंनि मोनथायफोरखौ मोनफुंनो आरो फारफ्रोमबो बिथिङाव जौगाहोनो, नाथाय बेनो माब्लाबा हारिखौ सिलिंखार खालामब्ला अब्ला नोंलाय माथो खालामनो। खोन्दो नै, आयेनखौ रनसायो बयनिबो थाखाय आरो बाहायनाय जाफुंहोनायनि मोनथायाबो समान, नाथाय बेखौनो माब्लाबा गोहोखौ लाना थाखो खालामब्ला अब्ला नोंलाय माथो खालामनो। नाम्बार 3, खोन्दो 3, भट होनाया जोंनि मोनथाय, बिजाथि आरो सरखार सायख'नाय बिबानाबो जोंनिनो, नाथाय बेखौनो माब्लाबा गोहो दिन्थिना गलाम खालामब्ला अब्ला नोंलाय माथो खालामनो। दानिया आं फरायगोन खोन्दो 4, भारतनि संबिजिराव लिरनाय दं साफ्रोमबो नोगोरारिनि थाखाय समानथि मोनथाय, उदांस्रि मोनथाय, नाथाय बेखौनो राजखान्थिनि फलानफ्रा थाखो राननानै बबा, खाना आरो खंगा खालामब्ला अब्ला नोंलाय माथो खालामनो। दायो जोबथि खोन्दो, खोन्दो 5, सुबुंनि मोजां हाबा मावनो बबेबा मोनसे आफादनि बिबान मोनदों, नाथाय बेखौनो हेव सानना बेरेखा जाना गसंथेब्ला अब्ला नोंलाय माथो खालामनो। खन्थाइया एसेयावनो जोब्बाय। बे खन्थाइखौ लिरगिरि बिथाङा कासिकत्रानि, चिरां कासिकत्रा। आसा खालामदों नोंथांमोना खन्थाइखौ मोजां मोनदों। ओमफ्राय आं आसा खालामो नोंथांमोना गासिबो न'आव जोथोनै दङ। नोंथांमोना गासिबो जोथोनै थाथों, बेनि थाखाय आं गसाइनि सेराव आर'ज गाबो। जोबनायाव गासैनिबो मोजांखौ हास्थायनानै आङो एसेयावनो दिनै भिडिअखौ बेवहायनो दोनथ'बाय। गोजोन्थों, खुलुमबाय।